So खुलुमबाय नोंथांमोनखौ बिटिएन पोस्टडि इउटिउब चेनेलाव मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों नोंथांमोना बे आपडेटखौ गोसो होनानै खोनासंदो आरो नोंथांमोना जाय बाथ्राखौ नोंथांमोना जुदि मिथिनानै बे थान्दायाव नायनानै फैदों नोंथांमोना मोजाङै खोनासंना लाग्रोदो बिनि उनाव नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय बेनो जाहैबाय मा बिरफुं महिलारिनि स्ट'रि लिरनाय आरो डाइरेक्सन होनाय आरो प्रडिउस खालामनायाव जे बिएम फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनाय जेनाखि थैब्लाबो जेना बर' सावथुनखौ NEWBo एपआव होनाय जाबाय रायजोफोर दा बेनिखायनो बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौहाय नोंथांमोनखौ नोंथांनि फननि जेनाखि गुगल प्ले स्ट'र बे नोंथांनि फननि गुगल प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामदो NEWBo एपखौ आरो डाउनल'ड खालामनानै नोंथांनि जेनाखि मबाइल नाम्बार बेजों होनानै रेजिस्टार खालामदो आरो रेजिस्टार खालामनानै नोंथांमोननिया फनपे गुगल पे बा UPI जों बा नेट बेंकिंनि गेजेरजोंहाय गासै 70 रांल' होनांगौ 70 रां होनानै नोंथांमोना आबुं भिडिअखौ नायबानो जाबाय मानोना जोङो बे 70 रांखौथ' जों मालाबा ओरैनोसो गारलाबायो नङा होमबा जों ओरैनो बेकार गय जानाय साहा लोंनायाव गारो दा बेनि अनगायै जों मा बे NEWBo एपखौ प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामदो डाउनल'ड खालामनानै नोंनि मबाइलखौ होनानै रेजिस्टार खालामदो रेजिस्टार खालामनानै बेनिफ्राय नोंनाव अपसन फैगोन मा सिनेमा दं बे गासैबो सिनेमाफ्रा ओंखारबोजोबगोन नों बबे सिनेमाखौ नायनो नों क्लिक खालामदो दा नैबे जाहैबाय आं होनाया जाहैबाय थैब्लाबो जेना बे थैब्लाबो जेना बर' सावथुनखौ नोंथांमोना नायनोबा गासैबोहाय अनलि 74 थाखा रांल' होनांगौ आरो एबा 70 रां होनानै नोंथाङा बेखौ फुल भिडिअखौ नोंथांमोना नायनो हासिगोन आरो मा स' मानोथो गोबाव खालामबावनो अब्ला नोंथांमोनाथ' बै समनिफ्रायनो नायनो होननानै नेगासिनो दङ जे बिरफुं महिलारि फंबायनि प्रडिउस खालामनाय आरो बिथांनि स्ट'रि लिरनाय डाइरेक्सन होनाय आरो बिएम फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनाय बे जेनाखि थैब्लाबो जेना बे बर' सावथुना माने दा NEWBo एपआव होबाय आरो दा नोंथांमोना बेनिखायनो गावबागाव मबाइल दंखायो हिसाबै मबाइलनि प्ले स्ट'रनिफ्राय माने NEWBo एपखौ डाउनल'ड खालामनानै लादो मबाइल नाम्बारजों रेजिस्टार खालामदो ओमफ्राय 70 रां होनानै नोंथांमोना गोसोबायदि नायबाय थाबानो जाबाय आं बे आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मानोना दिनै बे मोनसे NEWBo एपआ नोंथांमोना बर'नि जेनाखि सावथुनफोरखौ नुनो मोनबाय थागोन स' बेनिखायनो नोंथांमोना दिनैनि बे थैब्लाबो जेना बेखौ नायग्रोदो आरो बेनिफ्राय गोबां माखासे भिडिअ दंथारो नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुगोन आरो ना गोबां भिडिअफोर होनाय दङ बाहाय बे भिडिअखौ नोंथांमोना नायलांबानो नुगोन आरो ना स' नोंथांमोनखौ मिजिंथिबाय जायफोरनाखि थैब्लाबो जेना सावथुनखौ नायनो गोसो नोंथांमोना इउटुबाव नुनाय नङा स' बेनिखायनो नोंथांमोना इउटुबनि सोलायै NEWBo एपखौ डाउनल'ड खालामनानै बे NEWBo एपआव नोंनि मबाइल नाम्बारजों रेजिस्टार खालामनानै अनलि 74 थाखा रांल' होनानै नोंथांमोना फुल आबुं भिडिअखौ नुसिगोन आरो मा स' गोबाव दा खालामसै नोंथांमोना थाबैनो नायबानो जाबाय स' बेनो लोगोफोर दिनैनि जेनाखि रादाब आरो गोदान आपडेटआ आं बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों होमबा नोंथांमोना गोसो खुसियै जायफोरनाखि बर' सावथुनखौ नायनो मोजां मोनग्रा बर' हारिमुखौ फोथांनो फेदेरनो जेनाखि फोलावनो मोजां मोनग्रा माने बर' रायजो राजा नोंथांमोनहा गोसो खुसियै गाव गावनि फिसाफोरनि माने एन्ड्रइड फनावनो गोसोबायदि जेरावबो थाङालासे जेरावबो खस्थ' लाहैयाजासे माने न'आवनो जिरायनानै माने गोसो खुसियै न'खरनि गासैबो सुबुंफोरजों ज' लोगो नांलायनानै अनलि 70 रां होबानो गोसोबायदि आबुं भिडिअखौ नोंथांमोनहा नुनो हासिगोन आरो मा स' बेनिखायनो आङो बिटिएन पोस्टडि इउटुब चेनेल जानानै नोंथांमोनखौ आं बेखौनो रेकमेन्ड खालामनानै होदेरबाय जे नोंथांमोनहा गाव गावनि मबाइलावनो एन्ड्रइड फनावनो प्ले स्ट'रनिफ्राय NEWBo एपखौ डाउनल'ड खालामनानै बेनिफ्राय नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होनानै रेजिस्टार खालामदो आरो बेनिफ्राय 70 बे 70 रांखौ नोंथांमोना गुगल पेजोंबो दाननो हागोन UPI जोंबो दाननो हागोन नेट बेंकिंजोंबो दाननो हागोन आरोखि गोसोबायदि दाननो हागोन बा फनपेफोर दंबाबो नोंथांमोनहा दाननो हागोन बिनिजों दाननानै बास बेनिफ्राय नोंसोर गोसोबायदि नायबानो जाबाय एबा बेखिनि आपडेटखौनो आङो होबाय आरो बुंबावदों नोंथांमोनहा जेन' बर'नि जेनाखि सावथुन आरो बर'नि हारिमुखौ फेदेरनो फोलावनो फोथांनो फोजौनो जुदि गोसोबा नोंथांमोनहा गोसो खुसियैहाय नायदो आरो आदै मादैमोनहा जुदि आखायाव जुदि एन्ड्रइड मबाइल गैयाबा नोंसिनि फिसाफोरनि फिसाजो एबा फिसाज्लानि मबाइल एन्ड्रइड मबाइलाव नोंथांमोनहा गोसोबायदि बे NEWBo एपखौ डाउनल'ड खालामनानै प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै गोसो खुसियै नायबानो जाबाय आरो आं बेखिनि आपडेटखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय आरोखि थेंक इउ